चिल्ली बानलुनि बिफां बिबार बारदों। मैथा गोखै दा जोंहा बेखौनो स्वामिनि जागोन आरोना। नैबेखौहाय मैयासो गायदों आबैयाहाय, बारा मोजां जायाखै ओंखायनो। बे जाहैबाय मैथा बांगाल। सिगां समावहाय जाबायदि मैगं नुयोमोन बे बारियाव, दा बेबायदि मैगंखौ नुनाय नंला आरोना लोगोफोर। नै लोगोफोर दैज्लां बोथोर सफैबायना, ओमफ्राय नै दै थांबाय दुब्लियावहाय अखा हानानै, थ' बिराद मोजां नुदोंना। ओमफ्राय उनावहाय माइ गायबावबाथ' साबसिन नुबावगोन। नोंथांमोनहा खोथिया खुबैनाय, खोथिया रज'नायखौ दिन्थिहैनि र' आं। थारमाने खोथिया खुबैखांबाय, ओमफ्राय दा रज'बाय आरोना, दिन्थिहैनि र'। जा रही है